सासे लम्पट जुनार आखुनि फोरोंगिरिया गावनि फरायसाखौनो जिनाहारि खालामदों। मोनसे लाजिथाव आरो दुखुनांथाव जाथाय। थारैनो सुबुं माहारिनि गेजेराव बुजिनाय गैमारला नामा? खनले खनले गावनि फरायसाफोरखौ जिनाहारि खालामनाय जाथायाबो समाजाव गोबां बांबोबाय। खबरफोरखौ जों गोबां खौरां बिजोङाव नुबोगासिनो दङ। थिग बेबादिनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सुरिबारि गुदि फरायसालियावबो बे एखे जाथाया थांनाय 29 नबेम्बर खालारखालि जानानै थाङो। सुरिबारि गुदि फरायसालिनि सासे लोगो फोरोंगिरि राजेन्द्रपुर गामिनि मिथिंगा बसुमतारिया गावनि सासे फरायसुलि उन्दै गथ'खौनो खास्रि बिस्रियै जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। दा बे लम्पट फोरोंगिरिखौ पुलिसफोरा थानायाव लानानै थाङो। मख'नो गोनांदि थार आरो सैथो जाथायखौ दा पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ। बे दुखुनांथाव जाथायखौनो लानानै नखरनि आंगो बिफाजों लोगोसे गामिनि रायजो राजा आरो गाहाय फोरोंगिरिया थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय आयेनगिरिफोरनिसिम खुद्रिखांदों। बेखौथ' माने ओइदिनखालि जोंनाथ' फरिखाया 9 रिंगानिफ्राय जायो नालाय, ओमफ्राय फरिखायाथ' सोलिगासिनो दंमोन। आं सान्दों बे मानसिया माने दखानबो खाथि नालाय जोंनिया, फरिखायाव बिदिनो कुइसन हेरि राननानै बियो माने गय जाहैदों बा बाहेराफ्राव थांदों नामा, आं बेखिनिखौ सानदोंमोन आरो। ओमफ्राय दानिया फरिखा सोलिगासिनो दं, आंबो फरिखा हलावनो दङ। ओमफ्राय दसे थाहैबाय बियो, थानानै ओमफ्राय एसे गोबाव जाबाय आरो जानानै ओमफ्राय फैफिनबाय। फैनानै ओमफ्राय दानिया आरो ओरैहाय दखानाव थांफिनबावलायबाय बियो फरिखा हलाव फैनानै। ओमफ्राय फैनानै दानिया बे दखानाव थाङोब्ला सासे बे नावमि होननायनि माबाया बिमाया आरो आंनि गथ'खौ बेबादि खालामबोदों इनाय आखु दिन्थिनानै आं बे मास्टारखौ नागारा होननानै बियो दखाननिफ्राय होनानै लाबोबाय आरो। आं होमब्लासो आसरित मोनबाय, सोमोनांबाय, माब्रै बेबादि जाखो। आं सानबाय माने बे दखानाव गय जाहैदोंमोन बेबादिसो सानदोंमोन आङो सिगाङावनो। होमब्ला बियो गथ'नि बिमा फैब्लासो गयखौ जाहैदों आरो बेखिनियानो। ओमफ्राय दानिया बे गथ'आथ' माने क्लास 5आव फरायखानाय नालाय, बे गथ'आ माने नोरजिया गथ'। ओमफ्राय बियो समबार ओमफ्राय मंगलबारावबो फैनो हाखायाखैमोन आरो ओइदिनखालिबो फैनो हायाखैमोन। आंथ' बेबादि आखुनि होननानैबो मिथियामोन, सानाखैबोमोन। जे बेयो फोरोंगिरिया जे नोंनि स्कुलावहाय फोरोंफैबाय थायो, बे पार्मानेन्ट टिचार्स ना ओरैनो टिउटर हिसाबै लाबोनाय जादोंमोन? टिउटर हिसाबैसो बेखौ माने ब्लकनिफ्राय हरथ'खादोंमोन आरो, पार्मानेन्टबो नङा बियो। दा आंहाथ' उसुबिदा जानोसै, माने गथ'फ्रा गोबां दुस्थ', माने 45, 46 बे रोखोम दङ। ओमफ्राय क थाखोनिखौ लायोबा 50 जनसिम स्टुडेन्ट दं आरो। ओमफ्राय दा आं हारसिङै फोरोंनांगौआ गोबां समस्या जानोसै। आंनो जिखुनु जाया टिउटरनिफ्रायबाबो आंनो सासे गुबुन फोरोंगिरिखौ हरफिननांगौ बा मोनफिननांगौ, आं बेखिनिखौबो लुबैदों आरो आंनि डिमान्डआ बेनो। नोंनि जे एसिस्टेन्ट टिचार्स हिसाबै बे मोनसे गाज्रि रोखोमनि सासे लम्पटआनो बुंनांसिगोन बे खामानिखौ मावबाय। दा नोंथाङा लोगो फोरोंगिरि हिसाबै बेनि सायाव मा बुंगोन? बेथ' गाव जेरै मावदों बे मावनायनि फिथाइखौ बियो मोनगोन। जेन'बा आयेन बादिसो थांगोन, आंथ' माथो खालामनो हानाय। बेयो मा होनदोंमोन उनाव हनै प्रुफआबो मोनबायब्ला, जोंथ' बेबादिबो सानाखैमोन आंबो बेबादि, आरो माब्लाबाबो बेबादि आखुनि होननानै आङो मिथिफेराखैमोन। आं जेब्ला बे खबरखौ मोनदों होमब्लासो आङो आसरित सोमोनांदों। आं लाजिनायानो मा जाखो होननानै आं गावखौनो गाव एखे जेबो बुंनो हायि बादि मोनखादों आरो। आं सिगां नोंथांमोननि बे मिडियाखौ हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे आङो बे गथ'नि आं बिफा, आंनि नामासो रबारेन नार्जारि। आङो लुबैयो बे जाय एसिस्टेन्ट फोरोंगिरि, बे आंनि बिसाया सासे हेन्डिकेपबो, माने एसे ब्रेनफ्रा बांद्राय थिग नङा। बिनिखायनो आरो बे गथ'आ आंनो लोमजानासो दंमोन, सानथामसो जाबायमोन बे लोमजानाया। नाथाय आंबो ओरै दस्रा जायगायाव गसाइगाव थांनो ओंखारनायावहाय ओरैहाय बिमाबो मोनसे फिसा खामानिनि थाखाय दस्रानाव थांनायावहाय बेखौहाय मानसि गैयि खाबुखौ लानानै जिनाहारि खालामदों। दा बिनि थाखाय आङो बेखौ थैजासे साजाखौ आङो सरखारनाव खावलायो। दा नोंथांनि जे फिसाजो बे माबायदि थासारियाव दङ ओरैनो? दाथ' बिनि देहाया बांद्राय मोजां नङा, लोरबां दं।
मेडिकेल रिपर्टआव मा मेडिकेल रिपर्टआवथ' मोजां मा ओंखारदों माने रेप खालामदों क्लियार जाबाय ना क्लियार जाबाय हौवानावबो खालामदों हिनजावनावबो खालामदों नामा औ हौवाखौबो खालामदों आंनि नामखौ बुंग्रोयो आं जाकब मुसाहारि आङो बे सुरिबारि गामिनिनो सासे बिडिपि सेक्रेटारि दा बे जे जाथाया जादों सत्य घटना बियो आरो दासिमाव आङो बिथांनि बे कर्टआवहाय बा थानाफ्राव आंनो थांलाय फैलाय खालामगासिनो दङ खिन्थु बियो गोबाव सम मिथ्या खोथा होनदोंमोन गावनो दा सत्यखौ बुंना लानांबाय दा मेडिकेलाव मोननानै दा जोङो बे फरायसालियाव जोंहा ओरैनो फोरोंगुरु नांगौमोन खिन्थु बेबायदि आखल मावनायखौ जों कमिटिया बेखौ जोङो नाजावना लानो हाया जोंनि मथे बे गाज्रिथार सासे गोथै बादि मानसि हेन्डिकेप मानसिनि सायाव रेप केस खालामनायनि थाखाय जे सरकारा गोख्रों राहा लानांगौ जोङो गामिनिफ्राय बेखौ बुंना होनाय जाबाय आरो